हेल' लोगोफोर, दिनै नोंथांमोननि जेरावबो गोदान खन्थाइ भिडिअ लाना फैबावबाय। खन्थाइनि मुङानो जाहैबाय गां दङब्लाबो बिरनो हाया। लिरदोंमोन आंनि दङ'ब बसुमतारिया आरो आवरायनो आखाइ लादों आंनि दङ'ब बसुमतारियानो। दानिया खन्थाइखौ आवरायनो आखायाव लानाय जाबाय। गां दङब्लाबो बिरनो हाया, बारा हनै सिउ सिउ बारसोदों। बारा हनै सिउ सिउ बारसोदों, गांखंआबो बायसि बायसि जादों। अखा खोरोमदावदों हनै ग्रौ ग्रौ, गांखं बुब्राबदों रैखानि ज्राव ज्राव। हाया नाथाय आं हरै दैनि गुथाल, हाया नाथाय आं हरै दैनि गुथाल। हाथाय दङब्लाबो अरनो गोब्राब, हाथाय दङब्लाबो अरनो गोब्राब। बुजिदोंमोन आंबो नोंनि ओंथिखौ, सानदोंमोन आंदि नोंनिनो अख्रां, जेराव सान्दुङा जायो दोहो दोहो। हाबिलाया आं फेर फाथिलांनो, हाबिलायाव आं फेर फाथिलांनो। थांखिनायाबो गोसो गोरबो, थांखिनायाबो गोसो गोरबोआव खुवा खुवा रावनि जोबथा हाङा। सिमांनि खन्थाइनि बिथासो लानानै समाव बारहुंखानि सिमब्रेनायजोंनो गांखंआबो लोरबांथि महर मोनसै, गांखंआबो लोरबांथि महर मोनसै। गोसोखौ नुनानै हमथा हमथा थाना, गोसोखौ नुनानै हमथा हमथा थाना, मिजिंखौ गोसोआव दोनखोमानानै खर'आव गिलिर गिलिर लिरथायजों आगानाव गादलिनहां गादलिनहां। नाथाय नोंनिसिम दावबायनो हाथावा, नाथाय नोंनिसिम दावबायनो हाथावा। रुगुं गैयै लैथोआव दुगैयोब्ला माब्लाबा, रुगुं गैयै लैथोआव दुगैयोब्ला माब्लाबा गोजावलांनोबो बारा सम गैबावलिया। लैथोआव आं इसोरनि खरा बिलाइजों, नंखायाव जिउआनो मोनसे आला गला। होंगो दोंगोआ नोंनिनो बादायारिसो, होंगो दोंगोआ नोंनिनो बादायारिसो। गोजौआव नायखोनानै खुदैखौ दागार, गोजौआव नायदावनानै खुदैखौ दागार। रिमोनलायाव आथिंखौ खेबथानानै लासै लासै आगान सुरनो लायाब्ला गोलैनायखौ नों गनायनो नाजानांगोन। नाथाय गां दङब्लाबो बिरनोबो हाया, नाथाय गां दङब्लाबो बिरनोबो हाया। गोजोननाय थाबाय नायगिरि बिथांमोनसिम। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामनो दाबाव, लाइक खालामनो दाबाव।